बर' मानसिया फेरेंगा आरो प्रमद बर'नि दैदेननाय समाव बर' मानसिया थानो थाखाय गावनि देशआवनो न' गैया जादों। जों बिपिएफ दोलोआ मालाबाबो भाइलेन्स आरो खुनु हारि माहारिखौ जोङो पार्सनेलि एटेक खालामा। मानगोनां प्रमद बर' आरो फेरेंगानि दैदेननायाव जोंहा बिटिसिआव गोबां न' सिमफाय जादों। दा साहा ओनसोलनि रायजो राजाया प्रमद बर'नि सायाव गोबां रागा जोंनानै दङ। इउपिपिएलआ बे एमपि इलेक्शननि उनाव 80% दुर्बल जागोन आरो बिटिसि इलेक्शननि उनाव एमएलए इलेक्शन दं स्टेटआव 2026 मायथाइयाव बेयाव जोंहा इउपिपिएलआ एमएलए केन्डिडेट होनो थाखाय केन्डिडेट मोननाय नङा। बर' हारिखौ सैमाजों रुजुनाया बे जोबोद दुखुनांथाव। नैबे चिरां जिल्ला सिंनि उदालगुरि हादानाव रुनिकाटा रेन्जनि रेन्जार प्रान्जल तालुकदारा माने बर' हारिखौ सैमाजों रुजुनानै बाथ्रा बुंबाय बा बेसर आबाद सिबिं बेफोरखौ सावनानै उदखार खालामबोदों। दा बे उदखार खालामनायनि उनावहायबो उदालगुरि ओनसोलनि गावबुराखौहाय उल्थायै माने हमनानै दा जेलाव थिसनहरबाय। दा बे बेलायाव जोंनि बर'नि माखासे आफाद गौथुमफोरखौ जेबो एक्सन होनाय नुवाखै। दा बिपिएफ हानजा हिसाबै मा फोरमायगोन बे जाथायनि सायाव? जाथाया मा जादों आं टटेलि मिथिया, नाथाय बर' हारिखौ सैमाजों रुजुनाया बे जोबोद दुखुनांथाव। सासे अफिसारा गोरों गोरा सासे अफिसारा बर' हारि बादि थागिबि हारिखौ आरो सैमाजों रुजुनाया बेखौ रावबो एक्सेप्ट खालामजाया। बे जोबोद बिपिएफनिफ्राय जोङो दुखु फोरमायदों। दा नाथाय बाथ्राया बेसो जाय सासन खालामदों बिथांमोनहा बुंनो अबेनिफ्राय गोहो मोनखो, बिथांमोनहा बेबादि खामानि मावनो अबेनिफ्राय गोहो मोनखो। जों बिपिएफ दोलोआ मालाबाबो भाइलेन्स आरो खुनु हारि माहारिखौ जोङो पार्सनेलि एटेक खालामा। नाथाय जोंनि हारिखौ बेफोरबायदि रुजुनाया जोबोद जोंनि थाखाय दुखुनांथाव। माबेनिफ्राय बियो गोहो मोनखो, अबेनिफ्राय बियो बेबायदि जाखो, बे जोबोद दुखुनांथाव। ओंखायनो जोङो मोजांखौ लुबैयो, जोंनि हारिखौ मोजां जाजानायखौ लुबैयो आरो बिटिसि हिसाबै जौगानायखौ लुबैयो आरो साफ्रोमबो जाहाथे मान सन्मानै थांनानै थानो हायो बेखौ जों लुबैयो। दा ओंखायनो बे अबेनिफ्राय गोहो मोनखो, मानो बिदि बुंखो, बेफोर मोनसे तदन्त जायोब्ला बे मोजां, जों बिदि सानो। नाथाय बे खोथाखौ नोङो गोसोआव लाखि, मानगोनां प्रमद बर' आरो फेरेंगानि दैदेननायाव जोंहा बिटिसिआव गोबां न' सिमफाय जादों। बर' मानसिया फेरेंगा आरो प्रमद बर'नि दैदेननाय समाव बर' मानसिया थानो थाखाय गावनि देशआवनो न' गैया जादों। जानो थाखाय मा होनो बिथांमोना आलाय आथानि खालामजादों। गथ'फ्रा उन्दुनो थाखाय न' गैया जादों, जानो थाखाय ओंखाम गैया जादों आरो गोबां जोङो दानसि जादों, जोगार जादों, इनाय खालामजादों। दा साहा ओनसोलनि रायजो राजाया प्रमद बर'नि सायाव गोबां रागा जोंनानै दङ, फेरेंगानि सायाव रागा जोंनानै दङ। ओंखायनो बे साहा ओनसोलनि रायजो राजाजों जों अरायसम बिपिएफआ दंफायो। नोंथांमोनजों अयनाय जादों। गोबां साहा ओनसोलनि रायजो राजानि न'खौ प्रमद बर' आरो फेरेंगाया सिमफायनानै होदों आरो बिथांमोना आलाय आथानि जादों। ओंखायनो बे रागा रायजो राजाया रागा जोंनानै दङ। बे साहा ओनसोलनि रायजो राजाया फैबाय थानाय इलेक्सनखौसो नेनानै दङ। ओंखायनो दिनैबो जोंहा बामोनगावआव मोनसे जयनिं हाबाफारि सोलिदों। बाव गोबां बारग' एनडिपिनिफ्राय, बारग' दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आरो इउपिपिएलनिफ्राय जयेन जाफैदों। नोंथांमोननि सेलेनि गेजेरजों जों बेखौनो बुंनो सानो, जोंहा फैबाय थानाय इलेक्सननि थाखाय जों साखाफारा जानानै दङ। फैबाय थानाय एमपि इलेक्सना जोङो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि गाइडेन्सआव आरो बिथांनि मा होनो गाइडेन्स आरो बिथांनि बिथोन बादियै फुरा जोङो क'क्राझार आरो उदालगुरि लकसभा समस्तिनि थाखाय जों साखाफारा जानानै दङ। फुरा जों ग्राउन्डआव खामानि मावगासिनो दङ। दिनै इउपिपिएलखौ बिटिसि ओनसोलनि कन्ट्रेक्टरफोरा सैला। कन्ट्रेक्टरफोरा जा एसेनि खामानि मोनदोंमोन बिथांमोना सोरबा जिसिबि फाननो गोनां जाबाय, सोरबा डाम्पार फाननो गोनां जाबाय। दिनै कन्ट्रेक्टरफोरा प्रमद बर'खौ रागा जोङो। ओंखायनो दिनै बे बिटिसि इलेक्सना फैबाय थानाय कन्ट्रेक्टरफोरा टटेलि प्रमद बर'नि एगेन्स्टआव बिथांमोना खामानि मावगोन। दिनै लाइमोनफोरा प्रमद बर'खौ गाज्रि मोनो। बे 3 बोसोर 3 बोसोराव लाइमोनफोरनि थाखाय जेबो खामानि मावाखै बे इउपिपिएल सरकारा। दिनै बिटिसिनि आबादारिफ्रा, जाय खेतियक आबादारिफ्रा प्रमद बर'खौ रागा जोङो। 3 बोसोर जाबाय इरिगेसननि खामानि बिथांमोना जेबो खामानि मावाखै। फैबाय थानाय इलेक्सनाव बिटिसिनि आबादारिफोरा टटेलि प्रमद बर'नि एगेन्स्टआव खामानि मावगोन। जोंनि बिटिसि ओनसोलनि फोरोंगुरु बिथांमोना प्रमद बर'खौ रागा जोंनानै दङ। बिटिसि ओनसोलनि हारि माहारिया प्रमद बर'खौ रागा जोंनानै दङ। ओंखायनो जोंहा
बिपिएफआ फुरा गामि गामि ओनसोलाव मानाव गेदेर हाग्रामा महिलारि साननि सानस्रि आरो सान्थौ आरो बिथाङा सबखौबो बे ओनसोलखौ डेभेलप खालामनो लुबैयो आरो शान्ति प्रतिष्ठा खालामनो नागिरो बेनि थाखाय जों खामानि मावगासिनो दङ जे इउपिपिएलआ बे एमपि इलेक्सननि उनाव 80% दुर्बल जागोन एमपि इलेक्सननि उनाव 80% इउपिपिएलआ दुर्बल जागोन आरो बिटिसिनि थाखाय बिथांमोनाव 20%ल' थागोन आरो बिटिसि इलेक्सननि उनाव 2026 मायथाइयाव 2026 इयाराव जोंहा एमएलए इलेक्सन दं स्टेटआव 2026 मायथाइयाव बेयाव जोंहा इउपिपिएलआ एमएलए केन्डिडेट होनो थाखाय केन्डिडेट मोननाय नङा आं नोंथांमोननि सोलोंनि गेजेरजों बुंदों जे एमपि इलेक्सननि उनाव 80% दुर्बल जागोन इउपिपिएलआ एमपि इलेक्सन जेनखांनायनि उनाव क'क्राझार आरो उदालगुरि बिसा केन्डिडेटआ क'क्राझाराव बिपिएफ देरहाखांनायनि उनाव 80% इउपिपिएलआ दुर्बल जागोन 26 नि उनाव 25 आव बिथांमोना ओरैबायदि दुर्बल जागोन 25 आव बिथांमोना बिटिसिखौ जेनगोन जों बिपिएफआ बिटिसि इलेक्सनाव देरहागोन 26 आव एमएलए इलेक्सन दं 26 नि थाखाय इउपिपिएलआ केन्डिडेट नागिरनानै मोननाय नङा बेबायदि थासारि जालांगासिनो दं मानो थाखाय होनबा बे सरकारा 30% खामानि लानानैसो खामानि होगासिनो दं इउपिपिएलआ दा नाथाय इउपिपिएल सरकार लेड बाय दि प्रमोद बर' अफ दि 30% फर दि 30% जानानै दं जाय 30% कमिसन होयो जाय 30% होयो बिसोरसो इउपिपिएलनि खाथियाव थांनो हायो जाय नाजिया 30% होयो बिसोरसो इउपिपिएलनि खाथियाव थांनो हायो आरो जाय 30% होयो बिसोरखौसो इउपिपिएलआ लायो ओंखायनो बे 30% कारापसन फ्रि मोनसे जोंनो बिटिसि नांगौ जायनाखि बिटिसिआ डेभेलपमेन्ट जायनाखि 6 सिडुलनि गेजेराव 10टा 6 सिडुल दं नर्थ इस्टआव बिनि गेजेराव 1 नाम्बार दंमोन जोंहा डेभेलपमेन्टआव जोंहा बहुत डेभेलपमेन्ट सोलिदोंमोन नाथाय बे इउपिपिएल सरकार फैनानै डेभेलपमेन्टआ टटेलि स्टप जानानै दं टटेलि कारापसन जानानै दं ओंखायनो बिटिसि एगेन्स्ट कारापसन जोङो प्रमोद बर'नि एगेन्स्ट कारापसननि एगेन्स्टआव बिटिसिनि लाइमोनफोरा दिनै फैनानै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारजों आखाइ हमबैदों आरो फैबाय थानाय समाव जोङो बिटिसिखौ फ्रि कारापसन फ्रि मोनसे खालामनो नांगौ आरो बे 30%खौ जेरैखि जाया जों फेजेननो नांगौ बेनि थाखाय बिटिसिनि लाइमोनफ्रा सेंग्रा सिख्लाफ्रा खामानि मावगासिनो दङ थेंक इउ